जतन सारि kaham tini जों साब्रम डिविजनल कमिटि बाय लुवाजिजाक tini o बिष्णुपुर स्कुल नख्लावो लामसकमानि पान्दा tini जिनरो 15 फेमिलि tei 49 भुटार अजागा फाइ जों बाय याक करन फाइका जों बरंगो खाबाय खुबाय लामजगै बसकांनि सिनि तिप्रालेननि जबा जे आईपीएफ tini नाहारमुं ओ नाहारमुं सक्सेस खायनानि जों बरंगो tini खाबाय खुबाय लामजगै सिनि नुखुङो बरंगो लामजगै नाखा गां खाकाव जे बसकांगो देबो ओ जबा करा कंनाय जों तिप्रालेन जे वानसुक दंमनि ओ तिप्रालेन दाक्ति नमानाय बसकांनि सिनि एडीसी चंगमारि दंमनि अरबो जों कप्लायनाय दे अबो हाइके दिनिनि ओ सालो सारा त्रिपुराओ हजार हजार बरफ फाइ दङ दिनिबो गन्दसराओ प्राय 1300 बरफ सिनि आईपीएफ दिनि फैमिली हापाइका अबो हाइके न कुमारघाट डिविजनल कमिटि बायते कैसा लवाजिजाक अरबो प्राय 800 बरफ नुखुं हापाइका जों अबो हाइके सारा त्रिपुराओ सालब्रुम न दिन बाद बरयावै सालब्रुम न सिनि आईपीएफ दिनि नुखुङो सिनि आइडियोलॉजी नि हामजागै लामजागै जों सालब्रुम न नाहारिखौ जतन